चेलेन्ज भाइरास। कर'ना भाइरासनि उनाव दा चेलेन्ज भाइरास ओंखारदों। जेरावबो जेरैबो गोसारजोबदों। बयबो गावबा गावनि गोसो बायदि फेसबुकआव चेलेन्ज होलायदों। सोरबाबा सिंगोलनि चेलेन्ज होदों, सोरबाबा कपलनि चेलेन्ज होदों, सोरबाबा जानायनि चेलेन्ज होदों, सोरबाबा टाइफयड बेरामनि चेलेन्ज। बयबो गावबा गावनि गोसो बायदि जेरै हागौ एरैनो चेलेन्ज होलायदों। मा जामारखो मानसिफोरा? माहानिफ्राय फैखो बे बेरामा? फेसबुक अन खालामब्लानो खालि चेलेन्ज नुनो मोनो। नंगौ, चेलेन्ज लानाय बयनिबो थाखाय मोजां। नाथाय बिदि बेसेन गैयै चेलेन्जफोर लानायखौ सोलाय, गोनांथार चेलेन्जफोरखौ ला। सानफ्रोमबो गावजोंसो चेलेन्ज ला। जेरैखि जाया गिदिर अफिसार, डाक्टर, बिबानगिरि, समाज फोसाबगिरि, गिदिर फालांगिरि जानायनि, होमब्लाना बयनिबो थाखाय मोजां जागोन। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।